बे समाया जोबोद मोजां समय। सान हाबहां बिराद गुसु आराम मोनो गोजोननाय। दिनै मोनसे जोबोद इम्परटेन्ट खोथाखौ आङो सिगांनि जोंनि थांखिनि सोमोन्दै बर' हारिनि थांखि बेनि सोमोन्दै सावरायगोन नोंथांमोनजों। दा बेवहाय जों बर'फोरा हारि हिसाबै मा लुबैदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआवहाय दैदेनगिरि बिथांमोननि नारा नाथा नाजानायावहाय जोंखौ बर' गामि गामि थानाय ओनसोल थानाय रायजो राजाफोरखौ गोसोआव मा जावरिखांहोदोंमोन, बड'लेण्ड जोंनो मोनसे न'खर रायजो नांगौ, आलादा रायजो नांगौ, बेयो जाहैबाय बड'लेण्ड। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा बेनोमोन, बड'लेण्ड गेरेमसा माहारि थानाय बर'फोरखौ लानानै। दिनै जोंनि थांखिया मामोन, बबेनिफ्राय बबेसिम जों सफैखो, जों थांखिनिफ्राय मारै दोरोदखो, ना गुबुननि थुनज्लायनायावहाय गुबुननि नासयनायावहाय जोङो दोरोदनां गोनां जाखो, ना जोंनि दैदेनगिरिफ्रानो खाबु फलान जाखो, दिनैनि भिडिअ'आव ससेबाबो नोंथांमोनजों थांखांनाय माखासे सिनारिफोरखौ लानानै सावरायगोन। गिबियावनो बे बेलासि समावहाय नोंथांमोन बयखौबो आंनि भिडिअ'आव गोसो गोथारै बरायहरबाय। आसा खालाम इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। जों बर' हारिया गोदोनिफ्रायनो नासयजानाय, गाख्रेबजानाय, जोंनि जायनाखि प्रिभिलेजेस एन्ड राइट्स बेनिफ्राय जोङो डिप्राइभ खालामजानाय, पुलिसफोरनि खैसाराव सै खालामजानाय, जास्टिसनि बेलायाव जोंखौ नारथ्रोनानै दोनजानाय, सोबख'जानाय, बेफोरनिफ्राय रैखा मोननो थाखायनोथ' दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बै समाव उन्दुहाबनानै थानाय बर' फिसाफोरखौ जावरिखांहोनानै मिथिं दावथिं ओंखारहोनानै मोनसे गोसोआव सोना होदोंमोन, जोंनो आलादा न'खर नांगौ होननानै, आलादा रायजो नांगौ होननानै, आरो बिनि मुंखौ बड'लेण्ड दोननाय जादों। जोंहा मानगोनां बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावहाय मावदोंमोनबो बिथाङा खम समनि गेजेरावनो। दा नाथाय बिथांनि जिउखौ जोङो बर' रायजो राजाफ्रा सुबुंफ्रा लाखिनो हायाखिसै, जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा। सासे इसोर सुरुप बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बारा गोबाव जोंनि गेजेराव थालाङाखिसै। दा बिथां थांखांनायनि उनावबो जोंनि गेजेराव लिडारनि आंखाल जायाखै। गोबां बिथांजों माखासे सानस्रिफोरखौ रानलायनानै लाग्रा, बिथांनि सानस्रिजों सोलिलांग्रा गोबां दैदेनगिरिफोर दंमोन। आरो बे सानस्रिखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर' रायजो राजा एन्टायार बर' पिपोलखौ लानानै आगान सुरदोंमोन। नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बहा थांखो, बर' रायजो राजाफोरखौ लानानै बिथांमोननि सिमाङा बहा थांखो, बड'लेण्डआ बहा थांखो, बर' माहारिखौ गेरेमसा हारि माहारि हिसाबै दानो जाय सिमांखौ नुजेनदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ, बियो बहा थांखो? दिनै जोङो थांखिनिफ्राय दोरोदखो, ना जों थांखियाव सहैनो आगान सुरगासिनो दं? आरो दोरोददोंब्ला जों मानो दोरोदखो? ना दोरोदनो बायद'था जादों, ना सोरबाया जोंखौ बायद'था खालामदों, ना सोरबाया मावजि सियालनि जोंखौ सिं खायदा खालामनानै बुरफ्ला फफ्फा खालामनानै पलिसि बानायनानै जोंखौ बेबायदि थांखिनिफ्राय आन्दायहोदों नामा? बे मोनसे बिराद सानबोलावरि इमाजिनारि कुइसन्स फर अल लिडार्स अफ बर'नि गासै दैदेनगिरिफोरनिसिम बे मोनसे आंनि सानबोलावरियारि सोंथि। जों मानि थाखाय लोब लोब ओंखारदोंमोन? राजा लामा जिरायथेनाय, रेल लामा जिरायथेनाय, गासिबावबो लामायाव ओंखाम संनानै जानाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव एन्टायार बर' सुबुंफोरखौ लानानै संकसनिफ्राय सदियासिम जों मा लुबैदोंमोन, बहा थांखो? बेफोरखौ ना बावनानै थांखो, ना जोंनि थाखाय लबानो देरसिन जाबाय? मावजि सियालफ्रा, सावबिनिस थाखोनि सुबुंफ्रा, जोंखौ नासयग्रा सुबुंफ्रा, जोंखौ नायनो हायै थाखोनि सुबुंफ्रा दिनै जोंखौ माखासे लबजों फबदों, सोरबाखौ थुखोफ्लानानै फबदों, सोरबाखौ जोख्लायहरदों हाखराव। बेफोरखौ जों दाबो बुजियाबा, सांग्रां जायाबा, आरो जों बेसे गोबाव बेबायदि
फुटबल गेलेजाबाय थाबावनो। जास्टिसनि खेथ्रआव जोंखौ नासयदों, जोंखौ जाथि हिसाबै सोबख'दों, जोंखौ थगायदों हारि हिसाबै, जोंनि गेजेराव बावथिना खालामफ्लानानै जोंखौनो नासयनानै जादों, जोंनि हायावनो जोंखौ आलाय सिलाय खालामदों, जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेजेसफोरखौ डिफ्राइड खालामदों, रैखा मोननायनि खेथ्रआव जोंखौ नासयदों बै सावबिनिस थाखोनि सुबुंफ्रा, जेनिबि गेजेरजों जोंखौ बेंथानानै दोनदों बिथांमोना सावबिनिस थाखोनि सुबुंफ्रा। जों बेफोरखौ गासैखौबो बुजिखायो। दा जोङो सुबुंसो, साननो हनो गोरों, टेलेन्ट गोनां, खौसे जानो हायैनि माबा प्रस्न' दं नामा? आइ आफा ज' लिडारफोरनि सायावनो सोनारो। दिनै लिडारफोरा, नोंथांमोन लिडारफ्रा गोरोबलायग्रो, दैदेनगिरिजों दैदेनगिरि नोंसोर गोदोना गोबालायग्रो, बिनि उनाव पाब्लिकखौ टेनसन लानांगौ गैया। जों मानसि हिसाबै मानो गोरोबलायनो हाया? राजखान्थियारि भिउखौ दसेनि थाखाय दोनथ'नानै खौसे आगान सुरनायसाय सोर सावबिनिस थाखोनि सुबुं बे जोंखौ गादबग्रा नासयग्राया? जों अब्ला मानो थांखियाव सफैया? दिफेन बर' सार, दाबो जोंनि थाखाय सम दं। जोंनि थांखिखौ, बड'फानि सिमांखौ जोङो मोगथाङाव मोनहोनो थाखाय नाजाफिननांसिगोन। गेरेमसा बर' माहारिखौ दानो थाखाय जोङो जेरैखि जाया एनि हाउ बाय हुक अर बाय क्रुक बिदि होननानै हाथियार लानांगौ आं बेखौ होनाखैलै, इन्सपायार खालामाखै गाइस। डेम'क्रेटिक लामानि गेजेरजों जों जेरै हागौ एरै नाजानांगोन। स' आं गोबां सावरायबोबाय, गोलावानो जाबाय भिडिअ'आ। नोंथांमोना मा सान्दों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर, आरो सोरबाफोर लिडारफोर नायफ्लांबायदोंबाबो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' भिडिअ'खौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।